हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे रादाबफोर होनो लानाय जादों। बे रादाबफोरा माखासेया नोंथांमोना मिथिखानायबो जानो हागौ। बेफोरखौ नोंथांमोना स्किप खालामनानै गुबुन मोनसेखौ बारलांनानै नायनो हानाय जागोन। दा बाहाय गासै मा दङ खौरांफोरा बेखौ नोंथांमोना फारियै नायलांदो। फार्स्टआव नुनो मोननाय जादों जे दैयाव गलांनाय सानै गथ'साखौ आसाम पुलिसनि सासे जोहोलाव साब इन्सपेक्टर बिथाङा बासायनो हादों होनदों दैयाव बारसोमनायनि गेजेरजों। बिथांनि मुंखौ पुर्णानन्द शइकिया होननानै मिथिनाय जादों। दा बे जाथाया डिब्रुगड़नि लखिनगढ़आव 25 जुनाव जादों आरो गथ' सानैनि मुङा जादोंमोन होनदों। नोंथांमोना नुनो मोनदों देबाशिष दे आरो प्रियांशु मालाकार। दा बेनि उनावहाय बिथांनि जेनाखि बेबादि मोनसे बाख्नायथाव हाबा, बे हाबाखौ मावनायनि थाखाय साब इन्सपेक्टर बिथांनो डिब्रुगड़नि डिपुटि कमिशनार आरो सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस अर्थात एसपि बिथांमोनहा मैया बरायनानै मान बावदों होनदों। दा बिथां इन्सपेक्टरनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जादों जे चिरांनि काजलगावआव मुन्नाफ आली मुंनि नखराव मोनसे नखराव अर जोंदों होनदों। दा बे अर जोंखांनायाव मिथिनो मोन्दों दि बिथाङा आयेन बेरेखायै थाव खावोमोन आरो न'आव द्रामै द्राम दोनदोंमोन होनदों। नाथाय बोरैबा अर नांनानै मैया लान्दा खान्दा जानाङो होनदों। दा बिथांखौ हमनांगौनि रायजोनिफ्राय गोबां दाबि दैखांनायखौ खौराङाव नुनो मोननाय जादों। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव दङ मैया हठात 26 जुन खालि जम्मु आरो काश्मीरनि अनन्तनाग जिल्लायाव सानजौफुआव 90 नं बेटालियन CRPFनि मोनसे हान्जाखौ उदखारिफ्रा गुलि गावदों होनदों। जेरावहाय दा बे CRPFनि सासे जवान थैनो गोनां जादों होनदों आरो 4 बोसोरनि गथ'सा सासेयावबो गुलिया नांदों होनदों। उनाव सानैबो थैनो गोनां जादों। दा थैनाय जवानखौ सोनाब बंगनि बुंदों सिलिगुरि टुडे खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। दा बेनि खौरां बिजोङाव नुनाय बायदिब्ला बिथांनि मुंखौ साइमाल कुमार दे होननानै मिथिनो मोननाय जादों, बिथां जोहोलावनिखौ। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों आसामाव 26 जुन खालि गासै 273 सा गोदान केस मोननाय जादों आरो बिनिनो 203 साया गुवाहाटी नोगोरमानि होनदों। दा बे हिसाबै गासै आसामाव दासिम टटेल केसआ 6919 सा जाहैबाय आरो बिनिनो डिसचार्ज खालामनाया 4247 सा जाबाय। बिनिफ्राय दा एक्टिभ थानाया 2660 सा जाना दं आरो बेनिफ्राय थैनाया 9 आरो माइग्रेसना 3 दंगासिनो दङ। दा बिनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नेक्स्टनि खौराङाव जे भारतआव COVID-19 नि गाग्लोबनाया 4,75,000 बारलांबाय। बिनिनो दा 1,89,463 साया एक्टिभ जाना दङ आरो 2,85,632 साया डिसचार्ज अर्थात कियर जानानै दङ। फारसेथिंजाय 26 जुन खालियाव सानसेयावनो 17,292 सा गोदान केस मोननाय जादों आरो सानसेयावनो बे दिनखालि 407 सा थैनानै थांनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा। दा बिनि थाखाय गासै थैनायनि अनजिमाया जाहैबाय 15,301। दा दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि भारतआवबो गुबुन गुबुन हादोरफोरनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमगासिनो दङ। बिनि थाखायनो साफ्रोमबो सांग्रांथि थानाया जोबोद गोनां जानानै दङ। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। गुबुन गुबुन खौरांखौ आपडेट खालामना होगोन उननि समफोराव। नोंथांमोनहा जाहाथे नायनानै थाबाय थायो बा नेनानै थायो आसा खालामबाय। आरो नोंथांमोनहा जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला, जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड होयोबा नोंथांमोनहा थाबैनो नुनो मोननाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।